फैले मा जाम्बा सियान बायदि जलं जथं जिराय वा आयौ मालाय गोदान मोदैसो नुलाबायो दामि दामि गाननाय जाखो माथो मुगै सुफै मबाइलखौ लालाबायना फैखो जाम्बि सियान बायदि फिसाखौनो बोरै आलट्राया आलट्राया बोरै चार्ज गैया नों इस इस बेवाय आरो बिमा एटलिस्ट जों दिनैहाय माने क'क्राझारावहाय शपिं खालामग्लुंलाहैजोबनो नागिरदों आरो ना दखानदारफोरखौ बखिजोबगोन जोंबो मिथिया बे गसाया जायो मिथिबाय औ दाम होबाय ब्र बैसागुनि शपिंनो जोंना कम्पलसोनो रायजोफोर बिमा माबायदिखौ गानगोन नोंलाय फाग्लिखौ दिनै मोदैसे नुस्लायबावदों नङा बाव नुखायो मानसिफ्रा बेवाइखौ नायदो अरमां नुस्लाय नङा नायलांदो आरोना रायजोफोर दा ओमफ्राय जों ड्रेस बासिनो सिङाव हाबबोबाय आरोना रायजोफोर ड्रेसाथ' जोंना माने कुपलसो गानजोबगोन नालाय जोंना फाग्ला फाग्लासो नायखायो 32 बहा त्रिसना गैथा कालाटा 32 मानसिखौ नायब्लाना बेखौनो आयना गोबाय नुखायो बिटन बेबी मोर इउट्यूब चैनल আছে एंटरटेनमेंट वर्ल्ड সাবি সাবস্ক্রাইব করে দিবি ঠিক আছে কি চ্যানেল কি নাম এন্টারটেনমেন্ট ওয়ার্ল্ড অনলি জাস্ট এন্টারটেনমেন্ট ভিডিও বানাই আমি সাবস্ক্রাইব না করলে মালটা রিটার্ন দিব আমরা मानसिखौथ' नाय आयना गोबाय नुखायो मिथिनाय रे दे सानजाराथ' बाब मानसिखौ बलिदान अरे जोंना कपलसो आरोना माने देखायगासिनो जोंनोहाय एक और चाहिए ना एक और चाहिए अ चार है ना बेवाइनि आंनि हिनजावनि बिरे फंबायनि आंनि आरोना रायजोफोर माबा होनो सानो मा होननो सानो आङो बिलबो लागोनब्रा बिमा मानो लाया जानांगौ बाब आरो मान बिल नांगौ दुरुंजों खागोन दुरुंजोंबो खाजायोथ' आरो ओमफ्राय नैबेखौ जोंहा लानो नागिरदों आरो ना गाननाय नामा दामासो दा बेसेबां होनो जा बुखोदावलाबायगोन हामखायो नङा बैसिना हिनजावफोरना 30 ओमफ्राय जोंना 32 आरो ना एक आदमी यहीं पे चार तो चाहिए चार चाहिए चार हाथाय माइजा मानसिया खहाया स्पेस मलार मोनामखायो मिथिबाय एकदमबारे नायजाखाना सारबा डाउन stuff गाडियाव लायरायो स्टेप दानि माने पैक दानि माने पैक उन्दुनो ओंखारनाय बायदि दहाय गारियाव रायलायासै बियो दानि माने पैक जादों मिलगाया क्या ड्रेस नुनायखाय मेगन वो है ये हो गया तुम्हारा 32 ये हो गया 32 ये हो गया 32 मानसिखौ नायबानो मानसिखौ माइजि नायलाय हो गया ये अल्लाह नहीं चलेगा हमको ये आलदा नहीं चाहिए तुमको पूरा ये तो तुम्हारा गलती है हम लोग का थोड़ी गलती है ये गलती नहीं है फैन को तो थोड़ी फटा है I'm stand pit on baby ले भाई 32 खेवाबा बोरै हाबनांगौ जाखोलै जाम्बा सियाननि जायगायावनो गाननायखाय मिथिबाय जायाबा फिसौ डाइरेक्टनो खोथा गैयालै बिदि नङाबा जाया बाहाय ये भोंडी को होगा मोंटी का पेन क्यों पहना है आपने साला शर्म नहीं आता है तुमको भोंडी का पेन मैंने किया है तो हमको थोड़ी पता है ये लो ये तेरे को होगा ये पुदीना ले लो ये होगा पुदीना माने बेखौ लानो नागिरदों आरोना जोङो दाल मुंग में दाल मुंग में दाल शीशा बनाने तो बहुत बड़ा है ना हाँ MC स्टाइल का पेन है हम ये विजय ले उसको पहनो अच्छा दिखेगा कि नहीं दिखेगा अच्छा क्यों नहीं दिखेगा ये होगा वाओ इधर देखो थोड़ा हम ऐसा ही जाएगा जाएगा ना MC स्टैंड का पेन है ना ये ऐसा ही जाएगा पेन है बड़ा पाव ओमफ्राय गस्लाखौबो नायगासिनो दं आरोना दायो गस्लायाबो जोंना एक्सेलसो जाजोबगोन नालाय मारै बबे खालारखौ नायगोन बिरजय बिसिगासिनो कपल दीजिए ब्रा क्या अलग अलग दे रहा है ना सब व्हाइट ही दिया अलग अलग तो नहीं चाहिए हम लोग को कपल ही चाहिए यही कपल ही देगा ये देखो सब व्हाइट हम नहीं देखा व्हाइट तो दिया ये देखो लुफी क्या नंबर एक ही क्या बोंटी को देना बोल रहे हो बोरो फाग्ला साखनरासिनो बिमाबो बाब जों बिदि गस्लाखौ गानलाग्रा मुगै सुफैनो फुनानै दोन जोंसो बिदिखौ गानलाग्रा माने जाम्बा जाखो गाना आरोना ब्लैक कलर मोटा रहेगा व्हाइट कलर थगाय फानग्रा नुखाया बेखौनो
बेमोन नोंफा खिथाखानायखाय बे लेखारा मथा जानांगौ नङाबा मा मा होननानै थगायलाबाय थाखोब्रा बेलाय जोंखौलाय फाग्ला जोंना बिमायानो गस्ला कम्पानिनि मानसि गस्लायाथ' बिदिजों समायो समायना एसे फिसा नङा थिगैनो दङ दोनों ये वाला भी ले सकता है ये दोनों डोंट पैनिक क्लिप क्लिप डोंट पैनिक क्लिप का मीनिंग क्या है शुद्रन भाई ना की मतलब दर्द होने पे कोई बात नहीं मिलती अच्छा ये लो हम फिर आएगा आपका दुकान में हम नहीं आएगा हम भी नहीं आएगा हम भी नहीं गए दूसरी दुकान में लेता है हम तुम यहीं पे आएगा तुम पैसा ज्यादा लेता है भाई इसीलिए तुमको फिर से आएगा छोट बांग्सा निसिना देखता है 500 का चेंज है कुछ माबा हाफेन हाफेन लाबाय ओमफ्राय दा गस्लाखौ फसायथ'आसै गावसिनि बिफायालायनो दाम रेट होखानाय गोदोनि गांसेयावनो गांब्रैजों 30 बेसेबांमोनलाय बेसेबां नामलाय गांब्रैजों बेसेबां लायामोनलाय बिफा दोनखानाय नाम माबाया तुम ये वाला लेने फिर से आएगा ये देख हम नहीं आएगा तुम ये वाला लेने आएगा हम इधर का आदमी है इधर है जाएगा तुम ये वाला नहीं लेने आएगा ठीक है भैया हाँ बाद में आएगा तो आएगा ना हम तुम आएगा ओलै आयौ आफा खंनि खोमोनफ्रा बेखौ नायजाखालै गस्ला मा फाग्ला फाग्ला नायलायदों आइखौ खुगाया मिसां मावगासिनो सै गैया बेखौबो गस्ला खुनानै गाननायथारबासो मिथियोलै समायनाय समाय आंनि बडिया गोबोरखि बावनानै जानायब्रा जाबायना जानायाथ' जायोलै भाइ गान आंनाव जेसेबां खामानि मावना होदोंमोन आं नोंनो बेसे दामनि बायना होखाबाय नोंनो गान मोजाङै गान आय' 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 ओमफ्राय नोंसिनालाय लामा लामा गाब्ला दाबो अभार समायनाय बायदि मोनगासिनो नङा बिसिनिखौ दाबो मोनथ'वाखै आरो ना माने नाङा जों समायनाखा एकदम जोंहा बिसिनि खिथु खिथु थाबायनांगौ आरो आयौ खिफिला लांबावदो दा फैखागोनलै हिनजावफ्रा न' उन्दु मोनजायोथ' मालाय खामायनाय होननायसो जायो बे बासि लुनाय जोबखाया मिथियो हिनजावफोरनि बाथाय आरो बिसोरजों थाफाजाया बांद्राय आयौ मोफ्लामलायबावोसो नायलै नङाबा गस्लायानो फिसाद्राय एक्सेलखौ समाया बिसोरजोंबो डाबल एक्सेलसो गानो जोंना बेवाइ सुन्दुरियाबो आरो जोंना बिमायालाय बिमायाथ' डाबल वाइजेट गानो नङाबा बेवाइनि गस्लाखौ नोंसो गानग्रोनानै बोरै जानांगौब्रा फंबाय फंबाय दाला दाला मोखां ट्रेक्टर दाला मोर चैनल আছে एंटरटेनमेंट वर्ल्ड सब्सक्राइब করে দিবি এটা ইউটিউবে মারছো ব্লগ একবারে বড় গাজল মারে তো দেখিলে বড় গাজল নিচনা দেখা যায় বলে একবার মা आंनि नायब्राना हाथुरा नङाबा नुबाय फैसा नुबाय नालाय मा मा नायो बेसासे फैसा नुथेरनो हाया मानि बानो आयौ बेथ' फाग्लासो बेखौनो समायनाय बायदि मोनथारबाय बे साइसआ नङा नै बे बिसिनिल' गानो जाम्बि थाइलेण्ड मागुरनि बिगुरजों बानायनाय सिनिल' गानो आइ दै सिन्देल सोबाबा बिराद सागोनलै मानसिना बाहाय आं मिथिखायो ओमफ्राय फंबाय होनना दोन माबा होनो सानो माखौ लानो लादो दे मिथिबाय बारा नायनाङा ओरै मोनसे जरासे आंनो हरखुमा ओरै केमेराजों देखायना खावनानै दे मोजां गान मोजां बा सुन्दुरि माव नोंसोरलाय माथो आथिंखौ समायो बिमा आयो ओमफ्राय नोंहा जोंहा दंखायोलै ना बिमा जायोलै ओमफ्राय सेस रुजोबनानै सेन्देलखौ गोदान मोनसे गिदिर बानाय नङा बिसिना उन्दुग्रा थ' मा बायनो सेन्देल आयो मा बायनो नागिरोब्रा नोंसोरलाय बेखौ गानबाथाय सुवालि नुस्लायगोन नोंखौ मिथिबाय देखतो এটা সমাবো ও মুকুল দাস
दखानदारखौ नायलाय एकदमबारे मा होनोमोनलाय वासार नुखायो नङा सानैनाबो सेम बा मानसिफ्रा एसे सेम नुखायो नुनाया एकदमबारे अयबासलै नोंहाबो जिखुनु जाया सासे मानसिया मोनथाम सेन्देल गाननांगौनो एकदम मानसिया खरा जाजानो गिखायो होनदां साइसआ नायबाय थाखायो नायदो फैसायावल' नायखायो नोजोरा बालि दादा गैलाबा हाब माबा नांगौ लाखाजोबदो गवा सिबसै मा नांगौथाय बिसोरनो आंहाय फैबायानो बायोब्रा बोरै बेलासे गुरु सामरा दिया बानाया কি পুরানা মাল দিচ্ছে ভালো তাতে মানুহে দেখিলে তুই 10 পাওয়া লাগে মানসি তুই ব্র্যান্ডেড नुबाय सावलाब हिन्जाव लानानै खिथेरा बखिनो नोंखौ सोर हिन्जाव लानोसैना बे लिगनि बायना होनो लुगैनानै लाबाय आरो नों मानसिखौ नायब्रा नों दखानदारखौ एकदम फल'मि नुखायो नङा শেষ এটা কত বছর যাবো কইছে তুই গ্যারান্টি হ্যাঁ মানছিরা গ্যারান্টি নাই আর তো বেলের গ্যারান্টি লাগে এটা হ্যাঁ গ্যারান্টি কত বছর যাবো 5 বছর মানছিনে গ্যারান্টি গিয়া আর নং বেলখো 5 বছর কইছে নাকি 5 বছর না কি কইছে 5 বছর বেলটা 5 বছর যায় নাকি এটা আমি না পিন্দিয়া ফেলাইলে 5 বছর যাবো তাহলে তুই কি 5 বছর গ্যারান্টি কইছ না তুই मबाइल टेम्पार होग्लुंजोबलायबाय नैबावबो होखांबाय आरो नैबाव होगासिनोलाय आरो आंनावबो होबावनांगौसो नङा होमबा बाहाय मानसिखौ नायबा माबाया फंगसा मा मोनलाय बे बुस्थुआ मा बुस्थु मानसिखौ फां नुबाय नङा फां होननायजों तो देखिले बर' गाजेल निसिना देखा जाय बले दासो समायदों दा सानैजों गुरलाफे सासेखौ मोनानै 1:30 नुस्लायनायदो फाग्लाखौ नायदो 3:30 नुखायो ओमफ्राय जोंथ' दा लाखांजोब्बाय लानाया ओमफ्राय नायदोरा चेक फाग्लाखौ मोनाबिलि बोरैबा 5 बाजि ओंखाम जाहैनोसै एबार बाजि हटेलाव रायजो दाना बुहैनोसै आरो ना बाबा बेथ' जेबो जाखाला जाहैदों बिफाजों थानो मोननायखाय दासो खंले जास्लायदों मानसिया बाजि हटेलाव दाना बुग्रा नायदो पापरजों जाग्रोदों मिथिबाय पापरजों जानायानो बेस्ट जायो जोंना सासेनोबा बुबाय नै पापरजों फाग्ला आंनि ओंख्रि नङालै बे केरेलाया फंबायसो जायो बिदिखौ नङा फाग्ला जायो नोंना केरेलाखौ गोखाबो आरो ना बाथोनखौ आंनि हिन्जावनो ओरै होदो आदै मिथिबाय ओमफ्राय बे मैथाखौ बेवायनो ओरै होना हो आधा केजि बिराद दाना बुयो बिसोरो आइटेमानो बबेखौ जाख'नोसो जायोलै बाजै हटेल बायदि बेस्ट जायाना क'क्राझाराव बाजै हटेल बायदि बेस्ट गोथाव हटेल जेरावबो गैया मैथानि मैथा आरो दंबावोसो अमाफ्रा दाबो सफैयाखै दालिनि दालि माने कल दोननानै जानो हायो आरोना रायजोफोर बाजै हटेल इज बेस्ट क'क्राझार बुना हो बिमा दानाया जासिब होबाय नायगोन अमानि अमा मैथानि मैथा ना बाथोननि बाथोन बाजै आइखौ माला खनसे लाखोथाय फाग्ला आं नुस्लाबासै नोंखौ मिथिबाय फाग्लासो जागोन दायो बाजै हटेलनिफ्राय जाखांनानै ओंखारनानै जोंना फंबाय हाथाय एरसावलागासिनो दं आरोना मोनदों साला नायग्राया नायदो आइगोन खुसेर गान्थि नुखायो बेखायनो खायसे फाग्लाखौ दिनै फेमिलि इन्स' नुस्लायदों फाग्लाखौ भिडिअआ बेखिनियानो आरोना रायजोफोर